आंबो गगामुख दख'रा दुलाराय बर' आफादनि सिङावनो दङ आरो बिदिनो थांनाय समफोराव मिरु दुलाराय बर' आफादावबो आरो जिल्लायावबो बिबान लाखांबाय आरो दिनै गगामुख दख'रा दुलाराय बर' आफाद हांनाय बायदि दिनै नुजाफैदों आरो बेहाय जोङो नुदों गगामुख दख'रा दुलाराय बर' आफादनि सिङावबो जों नोजोर होदों जोंनि बे हालामनि समस्याफोरखौ नायदों जोङो दिनै जों नुजोबबाय जे दासिमबो दिनै राजखान्थि रांखान्थि समाजखान्थि आरो दिनै गोबां बिथिङाव गोबां जौगायि दाबो दङ मानो होनबा बेहाय राजखान्थिनिबो गोबां मोनसे बिहोमा गोलैयो दिनै जों नुबाय जोंनि बे हालामाव दासिम बर' एरिया जेराव बर' दङ बे बर' एरियायाव लामा सामा दालां बायदिसिना दाबो मोजाङै जायाखै दिनै राजखान्थि जेब्ला बिसायख'थि फैयो बे सायख'थिखौ समाव जोङो सावरायनायनि गेजेरजों होयो गोबांखौनो जों जायखौ होनांगौ बेखौ होयो नाथाय बै बिथांमोना देरहाखांनायनि उनाव बर' सुबुंफोरजों बर' जातीय संगठनफोरजों सोमोन्दो लायाबालानो बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ लानानै साइड थांनानै जेराव नोङो गुबुन हारि बांसिन दङ बेहाय बांसिन लामा दालां बायदिसिना बानायदों दिनै नुबाय नोंथांमोना मिथिगौ दिनै बे खोला नोलोबारि गामियाव दिनै बे गामिया ओरैबायदि बेकवार्ड माने मेन टाउननिफ्राय बारा गोजान नङा ओरैबायदि बेकवार्ड माने बे गामियाव मोनसेयावनो मोनब्रै मोनबासो दालां औवानि दङ लामाथ' बादों दा बेफोरबायदि परिबेगा गोबां दङ बेखायनो जों बेखौबो नोजोर होनांगौ दङ भबिष्यतआव जे राजखान्थियाव राजखान्थि गेलेनानै लाब गैया जे राजखान्थि गेलेनानै जोंनि जायगानि जौगानाय ओनसोलनि डेभेलप खालामनाय जोंनि फरायनाय बायदिसिनाफोरखौ नोजोर होनांगोन आबाद मावनाय गासै बिथिंखौ जों नायनो हानांगोन आरो बेफोरबायदि राजखान्थियावसो जों फैनांगोन नङाब्ला जों राजखान्थिनि मुङाव ओरैनो राजखान्थि गेलेनानै सोरजोंबा नारसोमजानाय सोरजोंबा माने गोदना फोथायजानाय सोरजोंबा दिनै थगायजानाय बेफोरबायदियाव जों थानाङा दिनै मोनसे खोथाया क्लियार जादों जोंनाव दिनै मालाबा जोङो बिसायख'थि फैयोब्ला जोङो रां रुफा लानानै सोरखौबा सापर्ट खालामनाय आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि ग्रुप फैयो मालाबा मोनसे गावबागाव आफादखौ लानानै जे बयबो आफादा फैनानै गाव फैनानै सोरनिबा राजखान्थिगिरिनिफ्राय रां लानाय माने खौसे जायाबालानो जों दिनै गुबुन थांनायाव जोंखौ दिनै मैहुर खालामनो हादों जायनि जाहोनाव जों गोरोबैयाव दिनै जोंखौ बेबायदिनो राजखान्थि बिथिङाव फिदिंनो हादों दा बेखायनो जोंनि जायगाफोरा डेभेलप जायाखै नोंथांमोना नुदों दिनै बर' समाजनि गेजेराव जोंखौ जि खालामदों आसाम सरकारा जों दिनै नुदों बयबो मिथिगौ जे बर'नि मोनफ्रोम सुबिदा उसुबिदाखौनो दिनै गोबां आन्दलन खालामनासो मोनदों आरो दिनै आसाम सरकारजों दिनै बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद सावरायनायनि गेजेरावबो दिनै साइन्स आरो मेथ्सखौ दिनै इंलिसनि होदों सावरायनायनि गेजेरावबो दा बेफोरखौबो जों नोजोर हरनो हायो जे दासिम जों बर'नि बर'खौ गाज्रि नोजोरजों होनाया खाराखै बेखायनो जों खौसे जाथारनांगोन मोनफ्रोम आफादानो बर'नि माहारियारि आफादफ्रा बेखायनो खौसे जानानै जोंनि माखासे थांखिखौ जोङो सुफुंथारनांगोन जेरैखिजाया दिनै बिमा रावजों जों फरायथारनांगोन जोंनि बिमा रावखौ फरायनाया गुबुन बिमा रावखौ नेवसिनाय मुगैनाय बे नङा आरो जों इंलिस रावखौबो जों मुगैयाखै बा नेवसियाखै इंलिसखौ सोलोंनो थाखाय इंलिस साबजेक्ट दंखायो बेखायनो आसाम सरकारा बेखौसो नोजोर होनांगौ जे हसाखैनो मोजां माने सोलोंथाइ होनो नागिरदोंब्ला मोजां फरायसालिफ्राव मोजां नांगौ बायदि फोरोंगिरि टिउसन नांगौ बायदि माने फरायसालिफोरखौ बिल्डिं बानायना हो नांगौ बायदि बेसेबां ट्रिटमेन्ट नांगौ बेखौ होजोब होमबानो हागोन जागोन बे खुनु रावा खुनु बेहाय बे राव बे आमुक तामुक होननानै बेहाय खुनु आसिनांगौनि खोथा गैया बेखायनो जों बुंगोन आरो बेहाय जों खौसे जाखाथारनांगोन आरो दिनै साक्सेस जादोंबो आरो उननिफ्राव जोङो बिदिनो खौसे जानानै आसाम सरकारखौ सिगिनो हानांगोन आरो बिदिनो जोङो जाथि हिसाबै हारि हिसाबै थांनो हानांगोन आरो बेहाय नोङो जों मा होनो मिथिंगायारि सम्पदखौ नायदो नोङो सैमा बायदिनो गाबगोन सिङाव बायदिनो गाबगोन मोसा बायदिनो गाबगोन मैदेरा गाब बायदिनो गाबगोन नाथाय जोङो बर'आ बर' राव रायज्लायबानो गुबुन जुदि गाव राव रायज्लायबा माबायदि जागोन बे जोंथ' मानसि हिसाबै थांनो हागोन नाथाय बर' जाथि हिसाबै थांनो हानाय नङा बेखायनो जोंनिया जाहैबाय मा जाथि हिसाबै बे बुहुमाव थांना थानांगौ बेनि थाखायनो आन्दलन खालामदों बेनि थाखायनो थैदों बेनि थाखायनो जुजिदों बेनि थाखायनो जोङो दिनै खस्थ' खालामबोदों बेखायनो खौसे जानांगोन जों बयबो थेंक इउ जाहोना मा जोङो नुबाय मा जोंनिया मेट्रिकआ जौखोन्दो गोसो होनानै फरायो नाथाय हायार सेकेन्डारिखौ जोङो एसे बुंबोदों आरो बिनिफ्राय उनाव थांनाय मा जालायबाय जेब्ला कलेज लेभेलाव जेब्ला अनार्स लानानै माबा खालाय साबजेक्ट लानानै जेब्ला आयदा लानानै बियो माने गावबागाव आयदायाव बियो माने मा खालायो आनजाद होयो बे आनजादाव जों मास्टार डिग्रिसिम नुहैबा जों नायै नुबाय मास्टार बर' आयदायाव जोंनियाव एमआइ लानानै जों माने पास खालायनाय आरो बेहायल' जों माने गुबुन आयदायाव जेरै साइन्सआनो बायदिसिना आयदा कमार्सनि बेलायावबो जों माने
बेफोरबायदि माबाखौ जों माने नुनो मोनो जायनि बेलायाव बर' बिजों फरायनानै जोंनि बेवहाय डिब्रुगड़ इउनिभारसिटि दं गुवाहाटी इउनिभारसिटि दङ आरो सिलचर बड'लेण्ड बायदिसिना दङ दा बेवहाय नुबाय बर'नि अनगायै गुबुन आयदायाव जोङो माने मास्टार डिग्री फरायनायखौ एखेबारे नुथारानो जों जाय बर' बिजोंजों फरायनो थांनाय फ्राय गैयानो होननानै बुंजायो खोब बेनो जोंनिया दुखुनांथाव मानो होनोबा जोंनिया दा बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा नाजायै नै जोंनि जे एबारनिखि माबाया जोंनिया 12 थाखोसिम गावनि बिजोंजोंनो जोङो मा फरायनो मोनैसिगोन बे जाहैबाय खोब माने मोनसे बाख्नायथाव खोब मोनसे बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि नाजानायाव जोंनि गावनि बिजोंजोंनो जुदि जोङो 12 थाखोसिम जोङो लिरनानै फरायनानै जुदि सोलोंथाइखौ लाहैयोबा बेसे गौरबनि खोथा दा बेखायनो आं खावलायदों जोंनि बेवहाय थानाय गगन बिसिनाव थानाय जेसेबांखि बर' फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानाव दं बिथांमोनखौ आं खावलायगोन दिनैनि सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोना बर' बिजोंनि अनगायैबो गुबुन आयदायाव मास्टार डिग्री लानो नाजा मानो होनोबा जोंनियाव गोबां माने फरायसालि दं जोंनि थांखियानो मा जाहैबाय बर' बिजों फरायसालिखौ फोथांनांगौ बर' बिजोंजों सोलोंथाइ लानांगौ आरो बर' बिजोंनि फरायसालियावनो जोङो गावनि थांना थानायनि राहाखौ बा फोरोंगिरि जाना थानायनि राहाखौ जों लानांगौ दा बेखौनो आं खावलायगोन जे जोंनि रायजो राजा बिमा बिफाफ्राबो बेखौ माने गाव गावनि गथ' गथायफोरखौ बेबायदि सोलोंथाइ लाहोनायाव माने खाबु होनांगौ आरो गाव गावनि गथ' गथायखौ माने गेजेर समाबो एसे खम अब्लाबो आं माने मोननैसो खोथाखौल' बुंनोसै मानो होनोबा बेवहाय गोबां बुंथिगिरि बिथांमोन दङ जे आं बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो माखासे मावथांखि लादों बै मावथांखिखौ जोङो माने फैगौ जोंनिया बख'आव जानो गोनां दुलाराय मिरु बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरसालि जथुम्मा बै 53थि बोसोरसालि जथुम्मायाव जोङो नैबे गगामुग दख'रा आरो नैबे जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानै जोङो माखासे थांखि दैथायहरनो सानदों बै थांखिफोरखौ आं माने लिरना लादोंमोन दा अब्लाबो गुसुङै आं मोननैसो बुंनानै होनोसै गोबां माने जोंनिया बेवहाय माने बिबान दङ बर' थुनलाइ आफादनि मावनांगौ हाबा गोबां दङ सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।